दे बुंदो बे समाव आङो दिनै लिभार ग्रीन फरेस्ट लिभार इउनियन जानानै फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों। दा जोङो माखासे कसुगाव हालामाव थानाय गरिब थाखोनि गोबां जनगोष्ठी ज' जानानै बे लिभार इउनियनखौ दानाय जादों। दा जोंहा माखासे बे लिभार इउनियनखौ दानानै हाबाफारि मावलांनो सोरखारनाव बा जोंनि बिटिआर सरकारनाव माखासे आश्रय लानानै हाबाफारि लालांनायनि माखासे एजेन्डाफोर दं। दा बे एजेन्डाफोरखौ मावफुंनायाव जोंहा माखासे सरकारि लेभेलाव अफिसाव माखासे हाबाफारि मावलांनायनि जोंहा दिनै मिनिस्टार लेभेलनि गोनांथि दं। दा बेनिखायनो जोङो बेखौनो थांखि लादों दे आरो बेखौनो जोङो आर'ज गाबो बा जों दिनै बेखौनो खावलायो दिनैहाय फैगौ बिधान सभायाव जाय बिथांमोनहा देरहासार जानानै जोंनि कसुगाव हालामाव हाबाफारि मावगोन बिथांमोननिसिम जों दिनै गुरैयै खर' गंग्लायै आर'ज गाबनो नागिरदों। जायखि बिजाथियानो दिनै देरहानानै थाङा मानो फैगौ समाव जाहाथे बे लिभार इउनियनखौ जाहाथे हेफाजाब मदद खालामो। दा सरकारि हाबा मावनायाव बा जोंनाव बाहाय दिनै गोबां गोदोसोनानै थानाय ओनसोल, बिनिखायनो बे ओनसोलाव हाबा मावनायाव जों गरिब थाखोनि बे लिभार इउनियनखौ मदद खालामो। दा जोंहा बेबायदि माखासे आयदा दं। दा जोङो जोंनि हाबाफारिफ्रा बेनो जोंहा दिनै बे हालामाव थानाय बांसिन सुबुङानो जोङो बन दाननानै जाग्रा, बन फाननानै जाग्रा आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै बाहेरायाव थांनानै कम्पानिफ्राव खामानि मावहैयो। सोरबा हारसिंनि न'खराव सासेल' बिमा बुरिखौ गालांनानै थाङो। नांगौ समाव न'खरनि सुबिदा उसुबिदायाव हेफाजाब मदद मोननो थाङा। गोबां माने न'खराव प्रब्लेम जायो। दा बेनिखायनो जोङो बिटिआर सरकारनाव जोंनि बे कसुगाव हालामाव कयेकथा जुदि सरकारा फैगौ समाव जोंनो इन्डास्ट्रि कम्पानि होफैयोबा जोंनि गोबां बाहाय बेकार लाइमोनफ्रा बाहाय एंगेज खालामनानै जों हाबा मावनानै जानो हागोन। बे नोजोरखौ लानानै जों दिनै सरकारनाव डिमान्ड खालामनो नागिरदों। जों सरकारनाव दाबि खालामनो नागिरदों जुदि आरो फैगौ समाव बिटिआर सरकारा बे जोंनि सा ओनसोलनि हाग्रा बिफानाव माखासे मानसिफ्रा बन फाननानै जिउ खुंनानै दं। दा बे हाग्राखौ जुदि बन्द' खालामोबा बै बिथांमोननि थाखाय जोंनि न'खर संसार खुंनाया गोब्राब जागोन। बेनिखायनो जों सोरखारनाव बेखौनो दिनैहाय जोङो खावलायनो नागिरदों जोंनो बै ओनसोलाव माखासे इन्डास्ट्रि कम्पानिफोर जाहाथे गायसनना होफैयो आरो बे हाग्रा ओनसोलाव दिनै बर्डार एरियायाव जेखि रोखोम जौगाथायनि बिफाननि हाबाफारि जाया बाहाय जोंनि माखासे साधारन जनगोष्ठी लिभार थाखोनि मानसिफ्रा बाहाय पारमानेन्ट लिभार हिसाबै मावनानै जानो हायो। आरो दिनै सरकारनि माखासे माबाफ्राव बेबायदि दङ जे इन्डियान सरकारनि माखासे आसनिफ्राव दिनै गुबुन गुबुन हादोर आरो स्टेटफ्राव दिनै जायफ्रा लिभार रेसारि कार्ड मोनो बिथांमोना मान्थलि 3,500 आरो बिथांमोननि फिसाफोरनि फरायनाय आरो बिथांमोननि एक्सटेन्डआव माखासे सोरखारनिफ्राय मोजांथार अनसुंथाइ दं। दा जों बेखौनो दिनै सार बिथांमोना खावलायगोन जोंनि बिटिआर सरकारखौ जाय बिथांमोना सालायफैगोन फैगौ समाव बिथांमोना जों जाहाथे बै आसनियाव हाबनो हायो जोंनि बे माखासे लिभार ग्रीन इउनियननि सोद्रोमाफ्रा। दा जों बेखौनो गेदेर आसा खालामदों आरो जोंनाव बेबायदिनो माखासे बिथांखि लानाय दं। जेरैहाय जोंहा बे कसुगाव हालामाव सरकारनिफ्राय जेखि रोखोम जौगाथायनि हाबाफारि फैया मानो बाहाय जों बे लिभार इउनियननि सोद्रोमाफ्राबो बाहाय 1% बाहाग मोननांगौ। आरो बेबायदिनो जोंहा प्रब्लेम दं जेनेबा जोंनि दिनै सा ओनसोलनि हा पाट्टाफ्रा गैया। हा पाट्टाया गैयाब्ला हाया जुदि पाट्टादारि नङाबा जों बाहायखौनो जौगाथाय इन्डास्ट्रि डेभेलपमेन्ट स्किम मावनो हाया। दा बेफोर हाबा मावनायाव सरकारा जाहाथे जोंनि बे सा ओनसोलनि हा पाट्टाखौ गोख्रैनो रानना होयो। आरो बेबायदिनो जोंहा मोनसे आसनि दं बे बर्डार एरियानि मानसिफ्रा 2006आव मोनसे आयेन पास खालामनाय बायदियै बाहाय फरेस्ट डुइलार ट्रेडिशनेल ट्राइब मोनसे एक्ट दङ। बे मथे बे बर्डार एरियाना सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय गोबां जोङो सरकारनिफ्राय मोजां मोजां फेसिलिटि डेभेलपमेन्ट खामानिनि मोननायनि जोंहा बेबस्था दं जाहाथे बैफोर सुबिदाखौ जों मोननो हायो। आरो बेबादिनो जोंहा आरो दंबावो दिनै बेबादिनो गोबां जोंनि सा ओनसोलाव प्रब्लेम जोंहा आबाद मावनायनि मोजां रोखोम दिनैहाय फेसिलिटि गैया। जोंहा दैनि प्रब्लेम बै दैखौबो जाहाथे जोङो आबाद मावनायाव जोंनि फैबाय थानाय सरकारा जोंनो माखासे सुबिदा खालामनानै होयो। दा आरो बेबादिनो जोंहा गोबां जोंनि न'खरफोराव दिनैहाय
माखासे रोंगौथि गोनां लाइमोनफोर दं बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय सरकारनि आमोलाव जोंनि गेजेराव जेखि रोखोम सरकारनिफ्राय माखासे साख्रि बाख्रिनि सुबिदा फैयोब्ला जोंनि बे लिबार न'खरनि लिबार बस्तुनि न'खरनि सोद्रोमाफ्राबो जों माखासे बाहाय पार्सेन्ट हिसाबै हाबनो हायो बैफोर आसनियाव जाहाथे जोंनो फैबाय थानाय सरकारा जोंनो सुबिदा होयो दा जों बेखौनो दिनै लानानै फोसावदों आरो जोंनि बे लिबार इउनियननि अफिसाव माखासे गोबां रोखोमनि मावनो हानाय थाखोनि लिबारफोर दं सोरबा बिथांमोना दिनै लिबार नांगौबा जोंनाव बे अफिसाव फैनानै जगाजग खालामनो हागोन जोंनाव खमैब्लाबो दासिमाव बेबादिनो 2000सो जन जोंनाव लिबारफोर दं दा बै लिबारफोरखौ जेखुनु समाव सोरबा सार बिथांमोननो बबेबा कम्पानियाव नांगौबा जोंखौ जगाजग लानानै जों हाबाफारियाव दैथायहरनो हागोन दा जोंनि आर'जआ बेनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर सरकार एबा आसाम सरकारा जोंखौ अनसायनानै बैफोरबायदि जोंनि माखासे मावनो लानाय आयदाफोराव खालामो जों बेखौ दिनै लिबार खर' बुंलायै सार बिथांमोननिसिम आर'ज गाबनाय थाबाय जेरै आं बे लिबार ग्रिन फरेस्ट लिबार इउनियननि आफादगिरि जानानै आं